बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे थुलुंगाफुरियाव जोङो बिबार बावनो फैग्रोनाय हाबाफारिखौ जोङो अलरेडि मावफुंबाय। उद्देश्यआ बेनो जे दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोदानै सरकार दानायनि मोनसे अथ टेकिं सेरेमनि। दा जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गोदान सरकार दानायनि सिगां बा अथ टेकिं सेरेमनिनि सिगां जोंहा दायित्व दङ बड'फाखौ सिगां सनमान होग्रोनाय। आरो जोङो बयबो बुजिगौ बड'फाया सोरमोन आरो जोङो बेखायनो बड'फाखौ सिबिनाय एबा खुलुमनाया बा मान होनाया बा सनमान होनाया जोंनि गिबि थांखि। बेखौ सनमान होखांनायनि उनावसो जोङो देबरगावआव बड'लेण्ड मार्टार्स सिमेट्रियाव आरोबाव बिबार बावहैबावगोन। बेनि उनाव जोङो सेक्रेटारियेटआव माने अथ टेकिं लागोन। दा जोङो हाबाफारि बायदियै जोङो बड'फानि बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंखांबाय। दा जोबोद गोजोननाय मोनदों बिटिसिनि गासै रायजो राजाफ्रा दिनै गासिबो जाथि जनगोष्ठीया दिनैनि बे अथ टेकिं सेरेमनि आरो बड'फाखौ बिबार बावनाय हाबाफारि आरो लोगोसे देबरगावनि बड'लेण्ड मार्टार्स सिमेट्रियाव बिबार बावनाय हाबाफारि बेफोर गासिबो बयबो लोब लोब बाहागो लाफैदों। आरो बिनि दसे उनावनो अथ टेकिं सेरेमनिया जासिगोन। दा बेखायनो आङो बिपिएफ दलनि जानानै बा बिपिएफ हान्जानि जानानै गासिबो रायजो राजा आरो जोंनि गासै इलेक्टेड MCLA बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय दिनैनि हाबाफारियाव बयबो ज' लोगो जानानै जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय। बेखिनिखौनो आङो बुंबाय।